बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो गलाघाट जिल्लानि जानानै आं नोंथांमोन बयनिसिमबो आंनि सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो नैथियाव साबायखर बावनांगोन बड'लेण्ड रादाबखौ बे चेनेला दिनैसिमबो नबजित नार्जारिखौ देरहानायाव जि बिहोमा होबोदों एबा बिथांमोननि जि नाजानाय बेनि गेजेरजों दिनै नबजित नार्जारिया बिथाङा टप 8आव सफैनानै दङ दा बेनि थाखाय आं बे चेनेलखौबो आं साबायखर बावबाय जों बयबो मिथिखाबाय जे नबजित नार्जारिया जि टिभिआ टेलिकास्ट खालामबाय थानाय डिआरडि लिटिल मास्टार सिजन 5आव बिथाङा दा देरहानानै दङ आरो बिथाङा टप 8आव दङ आरो दिनै सुनिबार दिनै बिथांनि मोसानायखौ हयथ' जों फिन खेबसे नुनो मोनगोन दिनै जों बिथांखौ देरहाहोनांगौनि थाखाय फिन खेबसेबाव आं नोंथांमोन बयखौबो गुरैयै खावलायनो सानदों जे बिथांखौ जों टप 7 एबा टप 5आव लाबोनांगौनि थाखाय एबा फाइनालिस्टआव लाबोनांगौनि थाखाय जोंनि जि बिथांनि प्रति जोंनि जि अननाय एबा जोंनि जि मदद बेखौ दिनै फिन खेबसे गोनांथि जादों आं बेनि थाखायनो नोंथांमोन बयखौबो गुरैयै खावलायदों जे 9152915246 बे नाम्बाराव मिस कल होनानै बिथांखौ फिन खेबसेबाव जों देरहाहोनांगोन बिथाङा दिनैसिमबो गावनि टेलेन्ट आरो स्किलनि गेजेरजों जि मोनसे मासिखौ बिथाङा आवग्रिनानै दङ आरो बिनि गोजौआव जों बिथांखौ टप 5 एबा फाइनालिस्टआव लाबोनांगौनि थाखाय जोंनि अननाय एबा जोंनि मदद एबा जोंनि एसे गोब्राब नाजानाय हारिनाङैनो बेखौ जोङो फिन खेबसेयाव मावफिननांगोन आं बेखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आं सानदों आरो बे हिसाबैनो नोंथांमोन बयखौबो आं गुरैयै खावलायदों दिनैसिमबो जोंनि साफ्रोमबो बर' सुबुं एबा जोंनि ओनसोलनि आसामनि एबा नर्थ इस्टनि एबा भारतबर्सनि बयबो बिथांनि जि मोसानाय बेखौ जि टेलेन्ट बा स्किलखौ नुगासिनो दङ आरो बेखौ नुनानै दिनैसिमबो बिथाङा थांनाय जे सेकेन्ड राउन्डनि जि भटिं बे भटआव बिथाङा हाइस्ट भट मोननो हादों आरो जों आसा खालामदों नैबे थार्ड राउन्डनि जि भटिं लाइनआ दा खुला दङ बेयावबो जाहाथे बिथाङा हाइस्ट भट मोननानै देरहाहोनो हायो आरो जोंनि बर' हारिखौ नेसनेल लेभेलाव जाहाथे मोजां मोनसे मासियाव बिथाङा लाबोफिननो हायो जों बेखौ मिजिंथिदों आरो बेनि थाखायनो नोंथांमोन बयखौबो गुरै खावलायफिनबाय दिनैसिमबो बिथाङा गावनि स्किल आरो गावनि टेलेन्टनि गेजेरजों जिखिनि बिथाङा खालामबाय दा जोंहा बिथांखौ देरहाहोनांगौनि थाखाय जोंनिफ्राय एसे अननाय आरो जोंनि जि मदद बेखौ नांगौ जादों दा बेनि थाखायनो नोंथांमोन बयखौबो गुरै खावलायफिनबाय जे बिथांखौ देरहाहोनो हायोब्ला बे गलाघाट जिल्लानिल' नङा आसामनिल' नङा नर्थ इस्टनिल' नङा गासै जोंनि हारिनिनो जागोन आरो भारतबर्सआवनो जों मोनसे फिन खेबसेबाव जोंनि हारिया मोसानायनि गेजेरजों जों मोनसे मोजां मासिखौ जों लाखिनो हाफिनगोन बा मोननो हाफिनगोन आं बेखौ दिनै मिजिंथिदों दा बेनि थाखायनो नोंथांमोन बयखौबो आं गुरै खावलायफिनबाय जे नबजित नार्जारिया जोंनि गलाघाट जिल्लानि सानखाथि गामिनि माने बेसेबांबा गोग्लैसोनाय मोनसे ओनसोलनिफ्राय लेभेलाव दिनै सहैनो हाबाय आरो बिथांनि जे रोंगौथि बेनि गेजेरजों बिथाङा जिखिनि मावबाय बे बिथाङा मावखाबायनो दा जोंहा बिथांखौ एसे मदद होनानै जे बिथाङा जिहेथु दा भटिं राउन्डआव फैबाय दा बेखायनो जोंहा बिथांखौ मदद होनांगौनि माखासे बाथ्रा थाबाय दा बेनि थाखायनो आं नोंथांमोन बयखौबो आं खावलायबाय जे फिन खेबसेबाव बिथांखौ जोङो 9152915246 बे नाम्बाराव मिस कल होनानै देरहाहोदो आं बेखौ रायजो राजा आं बयनिसिमबो आं गुरै खावलायनाय थाबाय आरो बिथांखौ नैबे फार्स्ट आरो सेकेन्ड राउन्डआव देरहाहोनानै दा थार्ड राउन्डआव बिथांखौ लाबोनायनि थाखाय जोंनि साफ्रोमबो सुबुं मोनफ्रोमबो आफाद आरो जोंनि जेसेबांखिनि दल संगठना मदद होनानै बिथांखौ दिनैसिम लाबो आं बेखौ आं जिल्लानि जानानै आं नोंथांमोन बयखौबो आं साबायखर बावबाय गोजोन्थों